ओंखायनो आं बुंनो लुगैदों देबरगावनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं बिथांखौ बुंनो लुगैदों जे बिथाङा जुदि MCLA पदआव जुदि थानो बादोंब्ला बिथाङा थाबैनो जोंनि स्पिकारनि आखायाव बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ। हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै जों MCLA देरहाहोनायनि उनाव बिथाङा थांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि समस्या जेंना जेंनाफोरखौ लानानै बिथाङा एसेम्ब्लियाव उथाफन खालामगोन होननानै जों सानदोंमोन। ना बिथाङा प्रमद बर' बिथां दैदेननाय सासे चिफ थानायखाय बिथाङा बिनि खाथियाव थांनानै बिथाङा दिनैसिम गावखौ गाहाय जागोन होननानै साननानै बिथाङा बेबायदि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होआखै नामा? प्रश्न जादों जोंनिफ्राय रायजो राजानिफ्राय। बेयावनो आंबो बयबो रिपर्टार बिथांमोनखौ आं धन्यबाद जासि जोंनि मानगोनां आफादगिरि लोगोसे जोंनि स्टाफफोरखौबो निस्सय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै प्रेस मिट जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बे प्रेस मिटआनो जाहैबाय जोंहा BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो बिथाङा BPF निबो आफादगिरि बिनि सायावसो मोनसे जोङो प्रेस मिट लानो होननानै दिनै देबरगाव ब्लकआ नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। मानोना दिनै जोंनि देबरगाव ब्लक हिसाबै जोंनि समस्तियाव गासै 61,097 भटार्सफोर दङ। दा बिनि गेजेराव दिनै हाग्रामा महिलारिनि सायाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे आस्था दंमोन, सिमां दंमोन जे दिनै बिथाङा जिबायदि 17 बोसोराव चिफ जानानै खामानि मावबोबाय थादोंमोन, थिग दिनै जेननायनि उनावबो बिथाङा सेकेन्ड पजिशनाव अर्थात मा होनदों बेरेखा हान्जा हिसाबै बिथांमोना स्ट्रंलि भाबै मा होनदों लानानै बिथांमोना दिनै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोङो देबरगाव समस्ति हिसाबै जोङो मोनसे दुर्बलताखौ जों नुनो मोनदों। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै एसेम्ब्लिनि मोनसे दिनमोन। मानोना थांनाय जेब्ला 2020नि मा होनदों 2020नि जेब्ला 24 डिसेम्बरमोन बे समाव मात्र बिथाङा प्रटेस्ट खालामनायावल' बिथाङा फैदोंमोन। बिनि उननिफ्राय जेब्ला एसेम्ब्लि जादोंमोन बे एसेम्ब्लिया मा होनदों स्टार्टिं जादोंमोन जानुवारिनि 8 तारिख 2020निफ्राय। बिथाङा जानुवारि 8-20 तारिखआवबो बिथाङा फैयाखिसै। बिनिनो बिथाङा दिनैसिम दिनैनि बे 27 तारिखसिम बिथाङा गासै 6 बार बिथाङा BTC एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होयाखै। मानोना बिथांखौ जोंनि समस्तिनि गुथे रायजो राजाफ्रा गासैबो जनगोष्ठी मानसिफ्रा मोनसे बिश्वास मोनसे आस्था दंमोन जे हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै जों MCLA देरहाहोनायनि उनाव बिथाङा थांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि समस्या जेंना जेंनाफोरखौ लानानै बिथाङा एसेम्ब्लियाव उथाफन खालामगोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा होनदों जोंनि एसेम्ब्लिनि मिथिबायना पार्लियामेन्टारिनि माखासे सिस्टेमखौ बिथाङा सनमान होबोआखै आरो मान होबोआखै। मानो मान होआखै जों बेखौसो प्रश्न सोंनो नागिरदों। ना बिथाङा प्रमद बर' बिथां दैदेननाय सासे चिफ थानायखाय बिथाङा बिनि खाथियाव थांनानै बिथाङा दिनैसिम गावखौ गाहाय जागोन होननानै साननानै बिथाङा बेबायदि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होआखै नामा? प्रश्न जादों जोंनिफ्राय रायजो राजानिफ्राय। दा बेखौनो आं बुंनो लुगैदों आरो जों बेखौ नायोब्ला बिथांखौ जोङो बेखौनो बुंनो सानो मानोना बिथाङा गादि लबिया होननानै जों सानो। मानोना बिथाङा गादि गावल' सासन खालामोब्लाल' गाव सासे चिफ जानो मोनब्लाल' बिथाङा मा होनदों दिनै बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ बिथाङा मालाबाबो मर्यादा होबोआखै। दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव गोबां प्रश्न दिनै ओंखारदों। मानोना जोंनि बे ओनसोलाव देबरगाव बायदि समस्तियाव थांनाय 15 बोसोर बिथाङा जि चिफ सासन लानानै खुंबोबाय BPF सरकार, बे समाव जोंनि ओनसोलाव गोबां जेंना जेंनाफोरा बिथाङा मोनसेबो खामानिखौनो मावबोनायखौ जों नुनो मोनाखै। आरो दिनै बिथांखौ थेवब्लाबो बिसास खालामनानै जोंनि जनगणफ्रा 2020नि मा होनदों BTC इलेक्सनाव बिथांखौ देरहाहोनानै दिनै बिथांखौ जों MCLA हिसाबै महरै बिथांखौ दैथायहरदोंमोन। नाथाय बे MCLA हिसाबैबो बिथाङा दिनै खेबसेबो एसेम्ब्लियावबो थाङाखिसै आरो बिथाङा एसेम्ब्लिनि मर्यादाखौ बिथाङा सनमान मान होआखिसै आरो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोंनि गांनाय उखैनायनि सायाव जेबो सिन्था खालामाखिसै। ओंखायनो आं बुंनो लुगैदों देबरगावनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं बिथांखौ बुंनो लुगैदों जे बिथाङा जुदि MCLA पदआव जुदि थानो बादोंब्ला बिथाङा थाबैनो जोंनि स्पिकारनि आखायाव बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ आरो गभर्नरनो बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ। मानोना रायजोआ जुदि रायजोनि खामानिखौ जुदि मावनो होननानै जुदि बिथाङा जुदि सौहैया मा होनो बे जायगायाव थांनानै जुदि मर्यादा मान सनमान जुदि होआखैब्ला जोंनो बेबायदि व्यक्तिनि आरो बेबायदि केन्डिडेटनि थाखाय जोंनि थाखाय गोनां जाया। दा ओंखायनो आं बेखौनो खावलायदों जे रायजोआ गोबां दुखु मोननानै दङ।
जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मानोना बिथाङा दिनै जोंनि गोबां समस्याफोर दंमोन देबोरगाव बायदियाव दिनैबो एसेम्ब्लिनि जोङो सानदोंमोन जे दिनै बे 27 तारिख एसेम्ब्लियाव बिथाङा एटेन्ड जागोन नाथाय बिथाङा दिनैबो एटेन्ड जायाखिसै 6 बार बिथाङा एबसेन्ट जादों 6 बार बेनिखायनो आं सानो बिथाङा जुदि एमसिएलएनि मर्यादाखौ जुदि बुजियाखैब्ला बिथाङा दिनै जोंनि बिटिसिनि गोथार एसेम्ब्लिखौ जुदि बुजियाखैब्ला बिथाङा मा होनदों बे पदनिफ्राय रिजाइन होनायानो साबसिन होननानै आं सानो रायजो राजानि जानानै आं बे खोथाखौनो बुङो आङो बिथांखौ मा होनदों सनमान होयो जोङो बिथांखौ सरदाबो होयो मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै 330टा गामिफोर दङ देबोरगाव समस्ति हिसाबै जोंनाव मा होनदों 330टा गामि दङ दा बे 330टा गामियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै रायजो जागासिनो दङ दा दिनै गोबां मानसिफ्रा जोंखौ बुंदों बाङालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों नाथ जुगिनि मानसिफ्रा जोंखौ दिनै बुंदों नेपालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों बेबायदिनो आदिबासी हिसाबै जोंनावबो थाबाय मानोना हाग्रामा महिलारि बिथांनिबो दिनै दायथ' दंमोन मानोना बिथाङा जि खामानिफोरखौ दिनै सरकारा जुदि मावनायाव गेजेन जादोंमोनब्ला बिथाङा आसि थुनानै रायजोनि जानानै खोथा बुंनांगौमोन अब्ला बेहाय जोंनिफ्राय साबसिन आरो जोङो जेरै नोंथांमोननो आं फर एग्जाम्पल होनो सानदों मानोना तुरुन गगैआ आसामनि खेबथाम चिफ मिनिस्टार जादों आरो बे आसामनि चिफ मिनिस्टार खेबथाम जानायाव बिथाङा जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला बिजेपिनि सासनाव चिफ मिनिस्टार जादोंमोन अब्ला बिथाङा एमएलए जानानै एमएलए एसेम्ब्लियाव बिथाङा फैनानै माखासे साजेसन होदोंमोन मानोना बिथाङा माबोरै मावनांगौ माबोरै मावनाङा गावनि मोनदांथिफोरखौ बिथाङा एसेम्ब्लिनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव रायजोनि समस्याफोरनि सायाव बिथाङा जेब्लायबो एडभाइस होनायखौ नुनो मोन्दोंमोन थिग बेबायदिनो जोंबो लुबैदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै एसेम्ब्लियाव थांनानै जोंनि प्रमद बर' बिथांमोनखौ जोंनि सरकाराव थानाय माखासे इएम एमसिएलएफोरखौ बिथाङा एडभाइस होनानै जाहाथे खामानि मावनायाव जों स्मुथै मावलांनो हायो आरो साबसिनै जों डेभेलपमेन्ट खामानि मावलांनो हायो बिनि सायावसो जों बिथांखौ आसा खालामनानै थादोंमोन आरोखि मिडियानि मावथि सोद्रोमा बिथांमोननिसिम आङो देबोरगाव ब्लक कमिटिनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिबाय आरो बे मिडियानि गेजेरजोंनो दिनैहाय बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जाथि जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा आरो ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनिसिम आङो ब्लक कमिटिनिफ्राय जानानै बा देबोरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरदों दिनैहाय बाव आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों माखासे बिसयफोरखौ लानानै माखासे खोथाफोरखौ बुंनांगौ दरखारथार जानायलाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे बिसयफोरखौ बुंनांगौ जाहैदों मानोना दिनै बे आंनि बुंनाया आंनिफ्राय खुगानिफ्रायल' ओंखारनाय आंनि साननायल' खोथा नङा बियो जाहैबाय जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 61,097 भटार्सफोरनि बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि लुबैनाय बिथांमोननि हास्थायनाय खोथाफोरखौ लानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंथिनो लुबैदों नोंगौ जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव गासै 328टा गामिफोर दङ देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय बे गामिफोरनि सुबुंफ्रा मा लुबैदों लुबैयाखै जोङो बिथांमोननि गामिफ्राव हाबै जोङो बिथांमोनजों रायज्लायनानै मिथिनो मोनबाय बिथांमोननि अभाब अभिजगफोरखौ मिथिनानै मोनबाय आरो दिनै बे रायजो राजाफ्रा मा सानदों मा लुबैदों बेखौ जोङो मिथिनो मोनबाय बे खोथाफोरखौनो दिनै जोङो नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव बुंनो लुबैदों नोंगौ जोङो दिनैहाय जोंनि समस्ति हिसाबै जोंहा एमसिएलए हिसाबै जोंहा हाग्रामा महिलारि दङ दिनै एमसिएलए हिसाबै जोङो दिनै रायजो राजाफोरनि साननाय हनाया बेनोमोन दिनै जोंनि एमसिएलए हाग्रामा महिलारिया दिनै बिथांनि सायाव दिनै मोनसे फोथायनानै बिथांमोनहा रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन नाथाय दिनैहाय जोङो मिथिनो मोनबाय बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो जेब्लानाखि जोङो एसेम्ब्लि जिरायदोंमोन बे एसेम्ब्लिफ्राव बिथाङा दासिमबो दिनैसिमबो खेबसेबो माने हाजिर जायाखै दा बे बिथिङै जोङो नोजोर होनानै जोङो नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय बिथाङा दिनै रायजो राजानि सायाव अननाय गैया रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय गैया आरो बिथाङा दिनै एसेम्ब्लि बा
पार्लियामेन्ट सिस्टेमखौ बिथाङा मानहानि खालामनाय बायदि जादों जोङो फोथायो आरो। दा दिनै बिथाङा जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ, जोंनि रायजो राजानि अभाब अभिजुग माखासे समयसाफोरखौ लानानै बिथाङा एसेमब्लियाव दिनै बुंथि हैयाब्ला दिनैहाय माबोरैहाय मिन्थिनो? ओनसोलनि रायजो राजानि मावनांगौ खामानिफोरखौ बिथाङासो बुंथि हैनांगौमोन। दा बेनिखायनो रायजो राजाया जोबोद दुखु मोनदों, रायजो राजानि सायाव अनसायनाय गैया होननानै फोथायदों। दिनै रायजो राजाया बेसेन गोसा गाव गावनि भटफोरखौ होनानै बिथाङा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मोजां मावथों होननानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। नाथाय देरहानायनि उनाव बिथाङा रायजो राजाखौ सनमान गैयै, मान होआखिसै, रायजो राजाखौ मान होनो रोङाखिसै। बेखौ जोङो बुजिनो मोनबाय। दा आंनि मोन्दांथियाव बेनो जाहैबाय, बिथाङा दिनै गोबाव सम 15 बोसोराव बिथाङा देरहाबोबाय थाबाय, चिफ जाबोबाय थाबाय। बे चिफ जानाय समावबो दा जोङो बुंनो गोनां जाहैबाय, बे 15 बोसोर समावबो बिथाङा दिनै रायजो राजानि खामानिफोरखौ, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंबोनो हायाखिसै। बिथांनि चिफ जाबोनाय समाव नंगौ गावनि माखासे मानसिफ्राल' दिनै धोनि जाबोदों, थाखा फैसा खामायनो हाबोदों। नाथाय गासै रायजो राजाफ्रानो मोननांगौनिफ्राय बन्सिथ' जाबोनानै थाबोदों। दिनैनि नैबे बुब्लियावबो, नैबे समावबो दिनै जोंनि देबोरगाव ओनसोल हिसाबै गासै खामानिफोरनिफ्रायनो दिनै डिप्राइभ जानानै थानांनायखौ जों नुनो मोनदों। मानोना दिनै बिथाङा MCLA हिसाबै दिनैहाय उत्थापन खालामहैयाखिसै। बबे ओनसोलाव मा नांगौ नाङा बेफोरखौ दिनैहाय उत्थापन खालामाखै। बेफोरनि थाखायनो दिनैहाय जोङो जोंनि रायजो राजानि खोथाफोरखौ लानानै दिनै नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव जोङो बुंथिनो गोनां जाहैबाय। दिनै रायजो राजानि लुबैनायखौ जों बुंथिनो गोनां जाहैबाय। दिनैहाय जोङो मिन्थिनायाव दिनैसिमाव 6 बार एसेमब्लि जालांबाय। बे 6 बारावबो दिनैहाय खेबसेबो हाजिर जायाखै। थांनाय फ्ल'र टेस्टआव खेबसे हाजिर जाहैदों, बेखौ जों मिन्थिगौ। नाथाय बिनि बाखि समफोरनिफ्राय बियो खेबसेबो हाजिर जायैखौ जों नुनो मोनदों। थांनाय माखासे 8 थारिखआव, जानुवारि 8 थारिखआव खेबसे जादोंमोन, बेयावबो बिथाङा हाजिर जायाखै। आरो 28 जानुवारियावबो खेबसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखै। आरो 26 फेब्रुवारियावबो मोनसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखै। आरो 17 नभेम्बराव खेबसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखिसै। आरो 4 थारिख एप्रिल 2022आव मोनसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखिसै। आरो दिनैनि बे 27 थारिखआवबो बिथाङा हाजिर जायाखिसै। दिनैहाय आं बेखायनो रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होनो लुबैदों। दिनै बिथाङा रायजो राजानि सायाव अननाय, मोजां मोननाय दंमोनब्ला बिथाङा दिनै बेबायदि खालामनो नङामोन। बिथाङा ओनसोलफ्राव गिदिं खबर लानांगौमोन, सोरहा मा अभियोग जादों, बबे ओनसोलाव दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्रा मा जानांदों, दिनै मा अबस्थायाव दं, बेखौ खबर लानांगौमोन। दिनैहाय बिथाङा जोङो हमनो हाबाय, दिनै गावनि गाद्दिखौ मोनैनि थाखायनो दिनै गासै रायजो राजाफोरखौ नेवसिबाय। बे बिथिङै जों नायोब्ला दा बुंनांगौ जाहैबाय, बिथाङा गाद्दि लुबैसोला होननानैसो जों बुंनो गोनां जाहैगोन। बिदि बुङोब्लाबो गाज्रि बुंनाय जानाय नङा होननानैसो आं सानो आरो। दिनै बिथाङा रायजो राजानि सायाव असे फोथायनाय, असे अननाय दंमोनब्ला दिनै बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खबर लानांसिगौमोन। बिथाङा रायजो राजाफोरनि समयसाखौ लानानै एसेमब्लियाव उत्थापन खालामनांगौमोन। दिनैहाय जों बेखौ नुनो मोनाखिसै। दिनैहाय आङो ओनसोल जोंनि बे 328था गामिफोराव जोङो गिदिं नुबोदों। दिनै जोङो जोंनि UPPL दोलोनि जे मावनांगौ खामानिफोरखौ लानानै, जेबायदि जोंनि थांखिखौ लानानै जोङो रायजो राजानि खाथियाव हाबहैदों, बे समाव आंहा मोनसे हुदा दं आंनि जिबनाव। दिनै आं अप'जिसन पार्टि होननानै अप'जिसनजों रायज्लायाबासिनो थाफेराखै। सोरबा बिर'धि दलफोरनि सुबुंफोरनि सायावबो बिथांमोनजों आं खाथि सोमोन्दो थानानै बिथांमोननाव सोंदों, रायज्लायदों। बिथांमोनहाबो दिनै हाग्रामा महिलारिखौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांमोननि आसाया मामोन बेखौ बिथांमोना फोरमाय। दिनै गोबां दोलोफोरनि हेंथा होसेखौबो नेवसिजोबनानै जोङो हाग्रामा महिलारिखौ भट होनानै देरहाहोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै जोंनि सायाव नोजोर होआखिसै। अब्लालाय जोङो हाग्रामा महिलारिखौ मानोथो नांबावगौ? बेफोरबायदि दिनै BPFनि सापर्टार मानसिफ्रानो जोंनि सिगाङाव बुंबाय। दिनै बेयो जोंनि खोथा नङा, आंनि खोथा नङा। दिनै बे खोथाया रायजो राजानि बुंनाय खोथासो। बेखौनो आङो खावलायनो लुबैदों, जाहाथे
फैबाय थानाय समफ्राव जाहाथे हाग्रामा महिलारिया जाहाथे रायजो राजानि अभाब अभिजोगखौ लानानै जाहाथे एसेम्ब्लिफ्राव हाजिर जानानै नुजानानै जाहाथे उत्थापन खालामो आं बेखौ खावलायदों। दिनैहाय जोंनि बे नोंथांमोननि मिडियानिखौ लेंहरनायनि आरो दिनै प्रेस मिट खालामनायनि गुबै उद्देस्यआ बेनो आरो जोङो आसा खालामदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा मिथिगोन। दिनै जोङो देबोरगाव ओनसोल हिसाबै देबोरगावनि रायजो राजाफ्रा दिनैहाय मा जानांनानै दं, गासैबो मोननांगौफोरनिफ्राय दिनैहाय बन्सिथ' जानांनानै दङ। MCLA थासेयावबो थायि बायदि जानांनानै दं। दिनैहाय जोंजों बाङालि जनगोष्ठीनि मानसिफोर दं, राजबंशी जनगोष्ठीफोरनि मानसिफोर दं, दिनै आदिबासि जनगोष्ठीनि मानसिफोर दं। दिनै मोनफ्रोमबो जाथिफ्रानो दिनै बिथांमोना जोङो दुखु मोननाय फोरमायदों। दिनैहाय जोंनियाव जोंनि बर' भटार्सफ्रा जाहैबाय 34,219 दङ। मुस्लिम भटार्स हिसाबै जोंनाव 750 दङ। राजबंशी हिसाबै जोंनाव 3,460 दं। गरखा हिसाबै 3,950 दं आरो नाथजुगि हिसाबै जोंनाव 1433 दं। राभाफ्रा जाहैबाय 789 दङ। जोंनाव गार' जनगोष्ठीनि मानसि गैया जोंनि समस्थियाव। एसामिस दङ 206 आरो बेंगलि जनगोष्ठीया 6,900 भटार्सफोर दङ आरो हिन्दीबासिफोर दङ 490 आरो आदिबासिफोर दङ 8,900। दिनै बे भटार्स सुबुंफ्रा दिनै दुखु मोननाय फोरमायदों, जोंनि सिगाङाव दुखु फोरमायदों। दिनैहाय जोङो बेफोरबायदि जानांनानै थागोन नामा आरो दिनै लासै लासैनो हाग्रामा महिलारिनि सायाव दिनै बिसास आरो फोथायनाया गैया जालांदों। बेखौनो आङो बुंबाय। दिनै आङो मिडिया नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंबाय आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसोनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबावनानै आंनि बे बुंनायखौ बावनो दोनथ'नाय जाबाय। UPPL दोलोआ सरकाराव दं हिसाबै जोङो हानायखिनिखौ जोङो रायजो राजाजों जगाजग खालामनानै जोंनि गासैबो जोंनि सरकारनिफ्राय फैनाय फिसा फिसा अनसुंथाइफोरखौ लानानै जोङो रायजो राजानो बिलाइगासिनो दङ। जोङो UPPL राजखान्थि दल हिसाबै बेफोरबायदिनो जे गामिफोराव जे स्किमफोर दं मोनथावनांगौ दङ, सरकारनिफ्राय जे फिसा फिसा अनसुंथाइफोर मोननाय दङ बेफोरखौ जोङो राननानै होगासिनो दं। नाथाय बेफोरजों फोलोमनो हाया। दिनै MCLA फोरनि दायथ'आ बेलेग जायो। दिनै बिथांमोनहा दिनै गासै खामानिफोरखौ दिनै रायजो राजानि दिनै समस्याफोरखौ सुफुंनांगौब्ला दिनै MCLA फोरनि दायथ' थायो। आंनि फोथायनाया बेनो। दिनै MCLA हिसाबै बिथाङा दिनै रल लानांगौमोन ओनसोलाव, दिनै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हानांगौमोन। मानोना MCLA फ्राबो दिनै जोंनि प्रमद बर' सारआ बा UPPL आरो BJP सरकारा दिनै अपोजिसन पार्टिनि MCLA फोरनोबो दिनै माखासे मोननांगौफोरखौ दिनै होगासिनो दं। बे मोननांगौ बिसोरनि जे मोननाय बेफोरजोंनो बिथांमोनहा दिनै रायजो राजाफोरखौ नायनांगौमोन, रायजो राजानो होनांगौमोन। नाथाय बे होनायखौ जों नुवाखै। बिथांनि जे MCLA फान्ड, बे फान्डखौ बिथाङा बबाव बाहायो दिनैसिमबो जोङो रायजो राजाफोरनाव सोंब्लाबो जोङो मिन्थिनो मोननाय जायाखै। बिथाङा MCLA फान्डआव बेसेबां लाख थाखा मोनदोंमोन, बे थाखाखौ बहा बाहायो जों दिनै बिथांनिफ्राय जेबो मिन्थिनाय जायाखै। दिनैहाय जोङो MGNरेगा हिसाबै बेफोरखौ जोङो दिनै BCDC लेभेलाव जोङो मोनफ्रोमबो गामिफ्राव राननानै होनाय आरो बिनिफ्रायनो जों माखासे अनसुंथाइफोर बेफोरखौ फिसा फिसाफोरखौ जोङो जेरै WPTनिफ्राय फैनाय बबेबा SD बर्डनिफ्राय फैनाय बेफोरखौ लानानैनो जोङो रायजो राजाफोरखौ गोजोन होगासिनो दङ। आरो जोङो जेबायदि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मोननांगौ बेबायदियैनो जोङो जोंनि माखासे मोजां सिस्टेमफोरजों थांनानै जों रायजो राजाफोरनिसिम सहैहोगासिनो दङ। बेखिनि फिसा फिसौजोंनो जों रायजो राजाफोरनो दिनै फोलोमगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा जोंनि सायाव मोजां मोननाय अननाया बिथांमोननि सायाव बारायगासिनो दं। बिथांमोनहा दिनै जेब्लानाखि UPPL सरकार फैजेनदोंमोन, UPPL आरो BJP सरकार दिनै जोंनि BTRआव सासन खालामजेनदों। सासन खालामजेननाय लोगो लोगो जोंहा मोनसे महिलाफोरनि थाखाय, हिन्जाव माहारिफोरनि थाखाय जोङो अरुनदय हिसाबै जोङो मावफुंनो हादों। दिनै गोबांथार दिनै महिला बिमाफ्रा दिनै अरुनदयनि स्किमनि गेजेरजों दिनै मासाव 1,000 थाखाखौ बिथांमोना मोनगासिनो दं। आरो बिनि उननिफ्राय जोङो दिनैहाय माखासे बोराय बुरि पेन्सन, थांनाय समफोराव दिनैहाय गोबां इलिगेल दंमोन बोराय बुरि पेन्सननि बेलायावबो।
थांनाय समाव BPF सरकारा मा खालामदोंमोन, जायफ्रा 40 बोसोर 45 बोसोर बैसोनिमोन बिथांमोनखौबो दिनै डक्टरनि लिरनायनि गेजेरजों 60 बोसोर बानायो होनानै बिथांमोनहा माने पेन्सनफोरखौ होनाय बेब'स्थाखौ लादोंमोन। नालाय जोंनि सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो सिस्टेमफोरखौ सोलायदों। दिनै जायफोरा इलिगेलमोन बेफोरो गादों, बैसो जायैफोरा, आरो बिनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेनि अनगायै MGNरेगा खामानि बेफोरखौबो जोङो रायजो राजाफोरनो राननानै होगासिनो दङ। आरो मोनसे जोङो बुरि पेन्सन, बोराय पेन्सन आरो हाबा जायै मानसिफोरनि, रान्दि मानसिफोरनि माखासे होगासिनो दं। आरो बावैसो समनि उनाव जोंहा माखासे रेशन कार्डनि खामानियाबो सोलिसिगोन। आरो सेकेन्ड फेजनि जे अरुन'दयनि खामानि मावनांगौ बेबो अक्ट'बरनिफ्रायनो जागायसिगोन। आरो बेनि अनगायैबो गोबांथार सरकारि आसनिफोरखौ जोङो मावफुंगासिनो दङ। दिनैहाय जोङो सिगां समफ्राव जेरैबायदि मावदोंमोन बेबायदि मावाखै। जोङो UPPL सरकारा कमप्लिटलि न' लुनाय, PMAY न' लुनायावबो दिनै जोंनि समस्ति हिसाबै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव टटेल 6,900 PMAY न'फ्रा लुफुंजागासिनो दङ। दिनैहाय बियो जोङो 90 दिननि बिथोराव लुनांगौमोन, दिनैहाय फ्राय लुखांजाबायबो, 90 दिनानो जास्लाबाखै। दिनैहाय लुगासिनो दङ, दिनै कमप्लिट जानायनि लामायावसै। आरो बे जोबखांनायनि उनाव जोंहा 8,000टा न' फैगासिनो दं क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव। बेफोरो मोजाङैनो मावफुंजागोन। आरो बेफोर खामानिखौ मावफुंनायाव जोंनि प्राइमारि कमिटिफ्रा रल लाफादों, मोजाङै दायथ' लाफादों, नोजोर होदों जाहाथे न'फ्रा मोजाङै मावफुंजायो होननानै। नाथाय बिर'धि दलफ्रा गोबां रोखोमनि खोथा बुंदों। बे बिर'धि दलनि मोनसे नितिखा, बुंनांगौ खोथाखा। बिथांमोनहा बुंदों न'फ्रा मोजां लुजायाखै। नाथाय जोङो बेखौ बुंनो थाङो, थांनाय जोंनि मेगनजों नुबोनाय, जोङो थांनाय 2012निफ्राय 10निफ्राय जेफोर न' लुबोजादों दिनैसिमबो इनकमप्लिट जानानै दं। रेफुजि मानफबनानै थानाय न'फोरखौ गोनां जायोब्ला जों बेफोरखौ नोंथांमोनखौ लेंलांनानै मोनफा मोनफा फट' खेबहोनानै जों देखायनो हायो, नोंथांमोनखौ लेंनानै जों दिन्थिहैनो हायो। बेफोर न'फ्रा दासिमबो आद्रा जानानै दं। खिन्थु जोंनि नैबे समनि न' लुनाया दा 6,900टा न'आ लुफुंजाजोबनोसै, कमप्लिट जानोसै। बेखिनियानो।